मेथाइ खनगोन बजन्ती बर' खाग्राबारि दख'रानिफ्राय बिनि उनाव मेथाइ खनगोन मैद्रुमसा बर' पानेरि दख'रानिफ्राय मोजां जादों बजन्ती मोन ना बजन्ती मोजां जादों थेंक इउ मेम खननायफोरा माने हरकत लानायफोरा लेहेरफोरा मोजाङानो जादों किन्तु माने भइसआव एसे माने फिल नांबावगौ बायदि मोनदों आरो माने ओरैनो सा साज्रां माने जेरैबायदि दोङो मेथाइआ मैद्रुमसा बर' आङो पानेरि एबसुलनिफ्राय फैदों
बिजुनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नोंफामे बिबार गोजोन्थों फंबाय मैद्रोम औ सार मेथाइआ मोजां आरो गाराङाबो मोजां थेंक इउ सार मोजांबो खनदों थेंक इउ सार नोंनि नाजानायखौ नोंनि मेथाइ खननायाव हमनो हादों ताल हमनायफोरा मोजां जादों थेंक इउ सार लोगोसे खिन्थु फिसा फिसा बुस्थु किसुमान होनब्लाबो नायनो गोनां दङ नङा होमबा नंगौ सार सोलोंनो गोनां जोंहा अरायबो जोबा नंगौ सार नों जेब्ला हगारो बुस्थुफोरखौ सास्टेन लानायफोरखौ एसे माने कन्ट्रलाव मोजाङै लानो सेस्था खालाम दे जागोन सार जेब्ला नों माबा मोनसे खनो जिखुनु खननायनि जोबथायाव जेब्ला नों हगारगोन बै बुस्थुखौ एसे मोजां नोजोर होनानै कन्ट्रल खालामनो सेस्था खालामबानो जाबाय जागोन सार नों गावनो गावनि मेथाइखौ रेकर्डिं खालामनानै गावनि मेथाइआवनो मा गोरोन्थि खनखो बेखौ गावनो फोसाबनो नाजाबानो जाबाय जागोन सार थेंक इउ सार साबायखर थाबाय बिथांनिसिम दायो मेथाइ खनफैगोन रौता दख'रानिफ्राय आनु दैमारि बिथाङा मेथाइ खनगोन आरो बिनि उनाव मेथाइ खनगोन साखाफारा जाना थानो थाखाय खावलायदों हरिसिङा दख'रानि रायना अनु दैमारि
अभिषेक दैमारि आरो स्केल ए ताल 4x4 आरो मेथाइखौ खनदों जोंनि मुंदांखा गौतम ब्रह्म सार बिथांनि मेथाइ मेथाइनि गिबि सिरियानो जाबाय फंबाय अभिषेक दैमारि खुलुमबाय आंनि मुङा थरना सिजुमा बर' आं दायो बेयाव मनमति मेनका बसुमतारी मेम बिथांनि खननाय दोंसे मेथाइ खननायखौ लादों स्केल ए बेलासिनि बे बोथोराव काहारबाटा बेलासिनि बे बोथोराव फैरो जे आंनि सेराव रैसुमै देंखोजों गोरोबहोफै रैसुमै देंखोजों गोरोबहोफै निजोम दैसा सेराव बेलासिनि बे बोथोराव फैरो जे आंनि सेराव
Halo, halo. Biनानाव औ गाराङाथ' बिराद मोजां मा होननानै दा कम्पिटिशन जाबाय नालाय बांद्राय तारिफ खालामोबा गाज्रि जागोन खोथाया ना औ गाराङा मोजां जाय बिथांनि मेथाइ खनदों जाय मेथाइ खनगिरि बिथांनि बादियानो जादों गाराङा नाजाबाय था मोजांनिख्रुइ आरो मोजांसिन खालामनो नाजाबानो जाबाय दे औ बेस्ट अफ लाक थेंक इउ जों ब्रह्म दोनसै दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा दोंसे दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार फालिया बारजों बिरबाय आंखौनो बिलिरलांबाय साथाया बुखारलांबाय अननानै आंखौ ना होबाय ला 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 गोसोआ गुलुमाव नोंखौनो आंगो आंगो मोनो गोसोआ गुलुमाव नोंखौनो आंगो आंगो मोनो दोंसे दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा गोजोन्थों फंबाय नोंथाङाथ' सार बिथां गौतम ब्रह्म बिथांखौ फल' खालामो बादि मोनदों आं औ सार बर' आङो आलायारन मेथाइखौ खननो आखायाव लादों स्केला G मेजर
गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा गोजोन्थों उनाव मेथाइ खनगोन खैराबारि दख'रानिफ्राय राजा नार्जारी बिथांखौ जौस्रां सेराव थांना थानो थाखाय गरि खावलायहरदों श्री दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा लोगो मोनगौबा सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिसकल हरगौबा धोनस्रि दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामे बिबार
कल हरगौबा सानो आं नोंखौनो लोगो मोनगौबा बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा गोजोन्थों सार फंबाय राजा नार्जारिमोन ना सार गगा मोनदों नामा नोङो